सोरबाया जुदि प्रमान होनो हायो बेखौ 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो गथायबाय होननानै बै जाम्बाखौ फैदो होबानो जाबाय आरो डिबेट खालामनानै आंखौ फेजेननो हायोब्ला आं EMनिफ्राय रिजाइनेसन होगोन गाबोन। माखासे जोंनि जा आसार खान्थि बे खिन्थु खैफोदावसै, जेरै हाग्रामाया दानानै गालांनाय जुवानि आसार खान्थि, जौ ड्राग्स जायखौ फेग्लुंग्रा मुवाजों सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजोबस्रांनायनि बेंग्रा बुंग्रा खालामना दोननायनि आसार खान्थि, बेफोर खिन्थु गोमालांनो जोबलांनो नागिरदों। बेनि थाखाय हयथ' हाग्रामाया दुखु नांदों। हाग्रामाया सासे प्रफेसनेल पलिटिशियान, बेनि थाखाय बिथाङा हारिखौ फाननोबो हायो, सिथारनोबो हायो, फोजोबस्रांनोबो हायो। जोङो जुदि हिस्ट्रिखौ मोजाङै बिजिरनो थाङोब्ला, नोंथाङा जुदि नायबिजिरनो थाङोब्ला मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनो हागोन। दिनैसिम जोंनि 3111 जन मार्टियार्सनि गेजेराव, जोंनि अनजालु फंबाय बिनानावफोरखौ जों खोमानांनायनि गेजेराव 3%बो जोंनि एक्स NDB केडारफ्रा बा वेल विजारफ्रा आर्मि पुलिस मिलिटारिजों गावथार जायाखै। बेनिख्रुइ बांसिन जोंनि बिदा फंबायनि दाङाबाजिनि गेजेरावसो जों थैनो गोनां जादों। दाङाबाजिखौ सृष्टि खालामनाया सोरमोन आरो सोरनि नेतृत्वआव सोर सरकार दङमोन बेखौ जोङो आं दा रिपिट खालामनांगौ होननानै साना। सोरबा सासे हाथाय गैयै गथ'आबो जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथां बा सोरबा फेरेंगा, सोरबा गबिन्द बसुमतारी आदाखौ रायनायखौबो जोङो फ्रि हेन्ड होदों। हो राय, जोंहा बुंनांगौ गैया। बिथांमोना हाग्रामाया कोटि थाखानि तिनि पार्टि गेलेयो, जुवा गेलेयो। हरसे बिसोरो ओरैनो थाया, जौ लोंगोन, जुवा गेलेगोन, थाखाफोरखौ सेवहांगार खालामगोन। 50 बोसोरनि उनावबो बर'लेण्डआ जाया आरो आं थासेयाव बर'लेण्ड जाया होननानै बिथाङानो बुंग्रामोन। बबे खुगाजों दिनै BPFआ बर'लेण्डनि बाथ्रा होननानै जै होदों, जै बर' हारिनि जै होननानै बुंदों। जाय हाग्रामाया जोंनि BLTनि गायसनगिरि सिला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाखौ गाहैफेराखै, बिथांनि मुङाव बिबार बावहैफेराखै, बिथांनि मुंख्लं खाम्फाया हाग्राजों बुंफबनानै थायो, एम्फौ एनला बेवहाय बाफबजोबनानै थादों। 17 बोसोराव फोसाबनो थाखाय टाइम दिहुननो हायाखै। थारमाने 2300नो दिनैसिमबो एक्स ग्रेसियाखौ BPFनि दिनाव होनो हायाखै आरो नाजायाखैमोन। एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थैथां जोङो 100% नाजादों आरो मावगासिनो दं। बिथांमोना जुवानि मेला खालामदों, जोङो हानि मोन्थाय होनो थाखाय लेन्ड मेला खालामदों। जोङो मोनसे खोथायाव फेलें जादों, बेखौ जोंबो गनायो। मानसि सिथारनायाव जों फेलें जादों। मोनसे खोन्थायाव आरो मोनसेयाव जों फेलें जाबावदों, हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायाव जों फेलें जादों। मोनसे खोन्थायाव आरो फेलें जाबावदों, सासे माइनाव बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस, थाइसेखौ अमृत खालामनायाव जों फेलें जादों। जाय खामानिखौ 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव मोननो हादों। हाजारखि गाबख्रावा मानो मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननानै बेवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाया। प्रमद बर' हाथाव, प्रमद बर' मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननो हाग्रामाहा मा लजिक दं? आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो। बिथाङा जुदि हौवाब्ला, हिनजावआवबो गोग्लैगोन ना गोग्लैया आंहा दाउटसो दङ। बिथाङा जुदि हौवाब्ला, जोंना स्लगाना बिथांमोनजों नर्थ पल साउथ पल बायदि। BTRनि लाइमोनफोरखौ बासाव होननानै बुंदों। BTRनि लाइमोनफोरखौ बासाव होननायनि थाखाय बिथांमोना मोन्थाय गैया। बै लिडारफोरा गाव गावनि बियाबावल' थानानै खामानि मावनाया MP बिजाथिखौ देरहाहोनायनि मोनसे फर्मुला जानो हाया। प्रमद बर' हाथाव, प्रमद बर' मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननो हाग्रामाहा मा लजिक दं? आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो। बिथाङा जुदि हौवाब्ला, हिनजावआवबो गोग्लैगोन ना गोग्लैया आंहा दाउटसो दङ। बिथाङा जुदि हौवाब्ला बा गोहोगोरा सासे आइजोब्लाबो फै, थांनाय 3.5 बोसोराव एसेम्ब्लियाव मानो नोंथाङा साहस जायाखै जोंजों नुजाफैनो? मानो डिबेट खालामनो नुजाफैयाखै? समाजावहाय अपोजिसन पार्टिया मावनांगौ गभर्नमेन्टआव गोबां खामानि थायो। अपोजिसन पार्टिया गावसोरो 17 बोसोराव कारापसन खालामनायनि थाखाय, 17 बोसोराव जों बर' फिसानि गेजेराव संघात जानायनि थाखाय, 17 बोसोराव बर' मुसलमान बर'बादि कनफ्लिक्ट जानायनि थाखाय, बैफोरनिफ्राय गावनि मोखांखौ फांथेनो थाखाय फिसा रुमालजों मोखांखौ फांथेनानै बा टिसु पेपारजों मोखांखौ फांथेनानै लाब गैया। मानोना नोंनि हल बडिखौनो दिनै BTRनि रायजो राजाफ्रा मिथिखागौ। गतिके नोंथाङा हाजारखि गाबख्रावा मानो मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननानै बेवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाया। मोनसे खोथायाव फेलें जादों, बेखौ जोंबो गनायो। मानसि सिथारनायाव जों फेलें जादों। मोनसे खोन्थायाव आरो मोनसेयाव जों फेलें जाबावदों, हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायाव जों फेलें जादों। मोनसे खोन्थायाव आरो फेलें जाबावदों, सासे
माइनाव बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस थाइसेखौ अमृत खालामनायाव जों फेलें जादों। जाय खामानिखौ 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव मोननो हादों। जोंहा मोनसे मावनो गोनां एखे रायजोफोरनि खुद्रिनाय बायदि लुबैनाय बायदि मोनसे मावनो गोनां दंबावो। बेयो जादों केस उइथड्रखौ जोङो दासिमबो हाजोबाखै। जोंनियाव टटेल केसेस दङ 2070। बेनि गेजेराव 263 केसेसआ उइथड्रन जाबाय। बे 263 केसनिनो 432 सुबुंसाया बे केसनिफ्राय बारग'नो हाबाय। दा रिमेनिं जोंनि आखायाव केस दंबावो 1807 1807। बेनि अनगायैबो बे 1807 केसफोरनि गेजेरावनो जोंहा 65सा जोंहा दासिमबो जोंनि गेदेमा दावहारु बिथांमोना जेलाव दङ, इनक्लुडिं मानब गेदेर रन्जन दैमारि सार। दा बे 65 सानि गेजेराव कनभिक्टेड दं जोंहा 11 सा, इनक्लुडिं नाब्ला दैमारि सार। ओमफ्राय आन्डार ट्रायेलाव दङ 54। बे जेल जानाय सुबुंफोरनि बेलायावहाय जोंनि सरकारा माबे बिथिंजों खामानि मावनांगौ दङ बेखौ जोङो मावगासिनो दङ। खिन्थु जोङो हाग्रामा बायदि दल दामनानै दिनै जोंनि समाजखौ जों गुबुंले खालामनो नागिराखै। सुप्रिम कर्टआव मा मावदों, हाइ कर्टआव मा मावदों, हम मिनिस्टारजों जोङो मा रायलायबाय दङ, हम मिनिस्टारा जोंनो मा बिथोन होदों। गभर्नमेन्ट अफ आसामनि हम मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टारनि दायित्वआव थानाय मानाव गेदेर जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंजों मा सावरायदों, बिथाङा मा बिथोन होदों। बावैसोनि गेजेरावनो हिमन्त बिश्व शर्मा सारा बिथोन होनाय बायदियै NIA नि बा मा होनो CID नि CBI नि केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय मा खामानि मावगासिनो दङ बेखौ जोङो सोरनिबा सिगां सोरखौबा बै मा होनो थुनथुनि बुरिफोरबायदि बानसावग्रा बायलाग्रा मानसिफोरनो मिथिहोनानै जोंनि समाजखौ जों गुबुंले खालामनो नागिराखै। नंखायनो जों माखासे बुस्थुखौ मिडियायाव दिनैसिम फकास खालामनो गोसो जाबाबो खालामनो हायाखै। जायनि जाहोनाव दिनै मा होनो अपोजिसना जोंखौ बखिलागासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो जोंनियावहाय मार्टियार्सफोर दङ। NDB नि मार्टियार्स 3111 सा। बिनिनो एक्स ग्रेसियाखौ जों खेबसे 440 होखांबाय, खेबसे 201 होखांबाय आरो खेबसे 200 होबाय। बाखिया प्रसेसआव दंगासिनो दङ। ओमफ्राय रिहेबिलिटेसन होबाय जोङो 4203 सा। दासिम हार्डकर केडार 678 साया ओरैनो रेडि जानानै दङ। जानो हागौ जुदि SCTC थांबाय थायोब्ला माखासे टेक्निकेल प्रब्लेम जायाबा हार्डकर केडारजों लोगोसे माखासे जाय सिलेक्सन फार्स्ट लिस्टआव दङ बिथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननो हासिगोन। सिम्पेटाइजार हिसाबै दिनैसिम जोंनाव 4243 सा दंबावो। गतिके रेकर्डफ्रा जोंनाव, डेटाफ्रा जोंनाव दंजोबखायो। बेफोर खामानिखौ जोङो मावगासिनो दंखायो।